लोगोफोर माब्रै दङ दिनैनि दिनाव जोंनि सनितपुरावथ' दिनै भट होदों लोगोफोर आरो दाब दाब जायगा लानानै डेटआ बेलेग बेलेग होमब्लाबो दिनै जों भट होनो मोनबाय नोंथांमोन नै आखायाव गोसोम दाग होदों दा बेनो आरो नोंथांमोन थांनानै बेयाव मोनसे नियम दङ फार्स्टआव थांनानै नोंथांमोना मा खालामनांगौ फार्स्टआव नोंखौ बेलेग लाइनाव थाहोग्रोगोन फार्स्टआव ओमफ्राय बिनिफ्राय कर'ना टेस्ट नायगोन बिनिफ्राय कर'ना टेस्ट नायनानै बिनिफ्राय मास होगोन मासखौ लानांगौ उनाव बिनिफ्राय नोंथाङा लाइनाव थादो आरो सिरियाल नाम्बारफोरबो होयो जि दा नोंथांमोननि जायगायाव जाय जायगाफ्राव जायाखै नोंथांमोननो खोन्थाबाय कर'ना टेस्ट नायगोन बिनिफ्राय नोंथांमोनाव आरो भट होनांगौ आरो बेनो दा नोंथांमोननो बेखौनो एडजास्ट खोन्थाबाय आंनो दा भट होबाय नाथाय आंबो माबे पिक्साराव होखो दा आंखौ खोन्थानो हाया नोंथांमोननो दाग्ला दाग्ला नांजोबदों आंना फिसा फिसा नैबे मादै ए आब' नैबे थुनथुलि नै बेहा नेहा माबाखौ गागेबनो नागा माबा नागा सिख्ला बायदिसो मानसियानो नैबे माइनाव ओइ आब' लाबानो दा मोजाङैनो होबाय जों इलेक्सनखौ नोंथांमोन बयनिबो जायगायाव बयबो मोजाङैनो भटखौ होदो माबेयाव माबे होनाङा नोंथांमोननि गेजेराव होमब्ला नोंथांमोन दोनथ'बाय बाय बाय